बर'नि गेजेराव खनसे नङा खनथाम गोरोबथा जालांबाय नाथाय BSc BTC आरो BTR ओनसोलाव बेसेबां जौगामारखो थारैनो नांगौ बायदि जौगादोंना थारैनो बे दालांखौ नायोब्लानो मोनथिनो हागोन जोंनि BSc BTC BTR आ बेसेबां जौगानाय खौराङा जादों दालां गैयैनि जाहोनाव नावजों दै बारनानै फरायसालियाव थांनो गोनां जायो फोरोंगिरिजों लोगोसे गोबां फरायसाफोरा BTC BTR निनो सिङाव थानाय गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय माजादाब्रि गामियाव माजादाब्रिनि गेजेर फरायसालिजों लोगोसे गुबुन गंनै फरायसालिनि फरायसाफोरजों लोगोसे फोरोंगिरिफोरा गोबाव समनिफ्रायनो दालां गैयैनि जाहोनाव नावजों बारनानै फैनो गोनां जायो नाथाय दुखुनांथाव बाथ्राया बेसोदि हारापुटा मुंनि दैसायाव दालां गैयैनि जाहोनाव दैज्लां मेसें सानफ्रोमबो नावजों दै बारनानै फरायसालियाव फैनो गोनां जायो फोरोंगिरि आरो गोबां फरायसाफोरा जाहोनाव दैज्लां समाव दैसानि दैया देरोब्ला खैफोदजोंबो मोगा-मोगि जानो गोनां जायो बेनिखायनो रायजो राजाफोरा सरकारखौ थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनो होनो थाखाय खावलायहरदों फरायसालिनि सासे फोरोंगिरि बिथाङा আমার স্কুলখনৰ নাম মাজাদাব্ৰি এম ই স্কুল আমি বহুত কষ্টে নদীৰ পূবফালৰ পৰা মানে গৈ থাকোঁ স্কুলত শিক্ষক ছাত্ৰ আমি বেছিভাগেই মানে নদীৰ পূবফালৰ পৰা স্কুলত যাওঁ আর কি আর এই এনেকুৱা পৰিস্থিতি যে অহা যোৱাত আমাৰ খুব ব্যাঘাত জন্মে বিশেষকৈ বাৰিষা কালত খুব অসুবিধা হয় সন্মুখীন হ'বলগীয়া হয় আর নদীৰ যেটো দৃশ্য ভয়ংকৰ দৃশ্যত মানে পৰিণত হয় গতিকে মই সাংবাদিক মানে সংবাদ মাধ্যমৰ জৰিয়তে আমাৰ বিভাগীয় কৰ্তৃপক্ষ আৰু আমাৰ মাননীয় মানে মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক অনুৰোধ জনাওঁ যাতে আমাৰ এটা বিহিত ব্যৱস্থা কৰি মহান উপকৃত কৰি মানে ছাত্ৰ তথা আমাৰ শিক্ষক আৰু গাঁৱৰ ৰাইজৰ যাতে উপকাৰ হয় তাৰ কাৰণে মই মানে মুখ্যমন্ত্ৰী মহোদয়ক কৰজোৰ অনুৰোধ জনালোঁ নদীখন হাৰাপটা নদী নদীৰ নামটো হাৰাপটা নদী नोंथांनाव हान्थु सिं गोदोना आखाइनि आसि सिंस्रि दाफोना सानाय आफादावनि सानाय आथिं मिजुनाय सानाय खर' जरा सानाय आथिं फारनैबो बोलो मोनै जानजि सानानै आथिङाव साहैनाय जायखिजाया गोजामनिफ्राय गोजाम सानाय जादोंब्ला नोंथांमोना जिंगासिनो नांला नोंथांमोननि थाखाय खम बेसेनावनो लाबोदों फिल नेचार जइन्ट पेन वेल बे थाव मालिसखौ फुनोब्लानो नोंथांनि गासै सानाय जेंनाया खारगोन अब्ला मानोथो गोबाव खालामखो अर्डार आरो गोबां मोनथिनो थाखाय नैबे जानबुं नङाव फन खालाम 9974030738